बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सननि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बिथाङा रायजोफोरनि सिगाङाव मोनसे एसुरेन्स होदोंमोन। जेब्ला आं पावाराव फैयो अब्ला रन्जन दैमारि बिथांखौ जाय एनडिएफबिनि फाउन्डार बिथांखौ बख'गोन होननानै बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव एसुरेन्स होदोंमोन, रायजो राजा होदोंमोन। दा नुनो मोनबाय बिपिएफनि सरकारा दा बोसोरसे जानोसै, फैगौ सेप्तेम्बर सफैब्लानो बोसोरसे जानोसै। नाथाय बे बोसोरसेनि गेजेराव दिनैसिम रन्जन दैमारिनि बाथ्राखौ रायखांनाय खोनायासै रायजो राजा होदोंमोन। रन्जन दैमारिनि रायखांनायखौथ' बादानो दोन, मानोना बेखौ जेलाव थांनानै खनसेबो लोगो हमैनायखौ नुनो मोनासै। थ' रायजो राजा नोंथांमोन, जों बेनिफ्राय मोनथिबाय जे पावाराव फैनो थाखाय मानसिया राजखान्थि दैदेनगिरिफ्रा माबायदि कनस्पिरेसि, माबायदि मा होनो बेखौ माबायदि थगायो नङा होमबा, रायजो राजाफोरखौ माबायदि थगायनानै जास्ट गोसोखौल' गोजोनग्लाय होनानै गोसोआवल' बखमारसिन खोमा, रायजो राजाफ्राथ' सानदोंमोन बखमारसिन खोमा होननानै, नाथाय नुनो मोनबाय पावार गैयैसो जासिनबाय। नोंथांमोना मोनथिगौ थांनाय मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार बिथांमोना 5 बोसोर सरकारखौ सालायदोंमोन आरो प्रमद बर'नि दिनावनो 26 केडार्सफोर जायफोर एनआइए केस नांनानै दंमोन बेफोरखौ स्टेटआव लाना फैनाय जाबाय आरो क'क्राझार जेलनिफ्राय 26 केडार्सफोरखौ रिलिज खालामनाय जाबाय। बेयो जादों मानव गेदेर प्रमद बर'नि नाजानाय आरो दैदेननाय। दा गोबां मानसिफोरा बुंनो नागिरो थांनाय 5 बोसोराव एनडिएफबिनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर'आ मा मावखो। रायजो राजा नोंथांमोन, 26 जन जिथुनाखि एनआइए केस नांनानै थानाय, बे केस नांनानै थानाय केडार्सफोरखौ बिथाङा 2024 आरो 2025आव बिथाङा 26 जन केडारफोरखौ स्टेटआव लाबोनो हादों आरो रिलिज खालामनो हादों रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोबोद गोग्गाथावना आरो बाख्नायथावना। थ' दा जोङो बै समाव बिपिएफनि माखासे वार्कार्सफोरा, आइटि सेलफोरा बिथांमोना गोबां बुंदोंमोन रन्जन दैमारिखौ बख'यैनि, रिलिज खालामैनि गोबां जाहोन दं होननानै बुंदों आरो बे जाहोनखौ आरो मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ गोबां दाय जाबसिननाय नुनो मोन्दोंमोन। बिथाङानो बख'वाखै, बिथांनिनो माखासे सोलो दं, नै बेफोरबायदि गोबां बुंनायखौ जों खोनादोंमोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै पावाराव थानानै बख'नो हागोन होननाय दिनै बिथाङा जे पावारफुल 28टा सिट मोननानै देरहानाय सासे पावारफुल सिबआ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैसिमबो बोसोरसे बारलांबाय, नाथाय दिहुननो हायाखै। दा बेयावनो फोरमान मोनबाय जे बेफोर गासिबो राजखान्थि पावाराव फैनो थाखाय, गादियाव फैनो थाखाय थगायस्लिंनाय गोजा, थगायस्लिंनाय गोजा आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय रायजो राजा नोंथांमोना बिजिरदो, नोंथांमोना एनालाइसिस खालामदो, नायबिजिरदो। बिनि आन्दोआव, बेफोरबायदि बुंनायनि आन्दोआव, पावाराव फैब्ला जि आं बख'गोन होननायनि आन्दोआव मा गोथौ ओंथि हाबनानै दं। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन।